बोरमा थाख्लायनो लाबोदो बोरमा मेरा थाख्लायनि आसोलफोरखौ मेना Wine Academy. Gimana aku boleh langsung kayak gitu. Oh, लांफानांगोन र' हमना हो नोङो हमना हो बोरमाखौ Korko nasta. Nasta na. Oh, hello. Oh. Oh. खाथियावनो मेडिकेल डाक्टर दंखायो Kau dan beleki kamera lagai ada officer थांसिगोनानो दा मानो मानसि गैया इग्लि मोनसे हा अफिसखौ लुनानै होदों मानो मानसि गैयाबा मानो अफिसखौ बलफोरखौ सिफायोमोन Wala hatias. खाथियासो मैया बिराद गिदिर रेकर्ड फैनानै गोग्रै जाहोदों दखानाव